दिनै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्लानि मादावनो मेट्रिक आनजाद बर' बिजोङाव जायफोर फरायसाफोरा फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसारनानै टप 10 थामहिनबा जिथि मासि आवग्रिनो हादों दा बिथांमोनखौ लोगोसे जायफोर फरायसाफोरा हायार सेकेन्डारि आनजादाव टप 10 मासि आवग्रिनो हाबाय दा बिथांमोन गासैबो फरायसाफोरखौ गासै 48 जन फरायसा दा 48 जन फरायसाफोरखौ जोङो बरायदों आरो मान बावदों। दे आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव गासै 2370 गासै फरायसाफोरा बर' बिजोंजों मेट्रिक आनजाद लिरदोंमोन, जेराव गासै 773 फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। दा बेवहाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। बिटिआरनि मोनबा जिल्लानि मादाव बुंनो थाङोबा गासै आसामावनो बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन मोननाया बाक्सा जिल्लायावनो बांसिन। बे खौरांखौ आङो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे हायार सेकेन्डारि आनजादावबो जोङो मोजां रिजाल्ट खालामदों होननानै जोङो बुंनो नांगोन, खारन जों मिथिदों अल आसामाव बाक्सा जिल्लायाव हायार सेकेन्डारि आनजादाव प्रथम पजिशन फार्स्ट पजिशनखौ मोननो हादों आरो साइन्सआवबो गाज्रि जायाखै, कमार्सआवबो गाज्रि जायाखै। ओंखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ दिनै बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जायफोर फरायसाफोरा दिनै बरायजाबाय बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समाव गावनि केरियार आरो बेबायदिनो केरियारखौ साक्सेस खालामनायनि अनगायैबो दिनै समाजनि थाखायबो हारिनि थाखायबो जाहाथे बिथांमोना खामानि मावनो आवगायबोयो, आं बेखिनि खावलायनायखौ दोनहरदों। नाथाय दुखुनांथाव मोनसे बाथ्राया बेसो, बे मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होनायाथ' जोब्बाय, हायार सेकेन्डारिनियाथ' जोब्बाय। आथिखालाव एप्रिलनि नैबे जि फार्स्ट सप्तानिफ्राय दिनै क्लासआ सोलिबाय। नाथाय जों दिनै नुनो मोनदों गोबां फरायसालिनिफ्राय दिनै जिल्ला एबसुनि आफादगिरि सोलोंथाइ नेहाथारिखौ फन खालामहरदों, दिनै माखासे बिजाबफोरा दिनैसिमबो सफैयाखै। क्लास जाबाय, एग्जाम जानोसै, दिनै टेक्स्ट बुकआ सफैयाखै। ओंखायनो आङो सरकारखौ खावलायनो नागिरदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै थाबैनो जाहाथे जोंनि टेक्स्ट बुकखौ जाहाथे दैथायहरो आरो बिथांमोना जाहाथे क्लास लानायाव मोजां जायो। मानोना सम मथे जुदि फरा बिजाबखौ जुदि मोनाब्ला फरायसाफोरा जथेस्थ' दिनै उन जानानै थानो गोनां जागोन। दा ओंखायनो बेबायदि जुदि जानानै थायोबा जिखिनि रिजाल्ट मोनदों बे रिजाल्टआ फैबाय थानाय समाव जोंनि थाखाय मोजां जानाय नङा। दा आङो बेखिनि बाथ्राखौ फोरमायबाय। बयनिसिमबो आङो कंग्रेसुलेसन्सखौ हरदों जायफोरा दिनै बरायजाबाय। इयुननि जिउआ बिथांमोननिया मोजां जाथों आरो बिथांमोना जाहाथे हारिनि आरो समाजनिबो खामानि मावनो जाहाथे आवगायबोयो, बेखिनि खावलायनायखौ आङो दोनहरबाय। বাক্সা ডিস্ট্রিক্ট কমিটি নিখিল বড়ো ছাত্র কণ্ঠাই এই বৰবৰী নেহেৰু হায়াৰ সেকেন্ডাৰীৰ এই কমিউনিটি হলত আমি সম্বৰ্ধনা অনুষ্ঠানটো আমি পাতিছোঁ। যিসকলে মেট্ৰিক পৰীক্ষাত বড়ো মাধ্যমত পঢ়িখিনি টপ 10 পজিশ্যন মানে পাবলৈ সক্ষম হৈছে আৰু হায়াৰ সেকেন্ডাৰী পৰীক্ষাত সায়েন্স ষ্ট্ৰীম আৰু কমাৰ্চত টপ 10 পজিশ্যনটো পাবলৈ সক্ষম হৈছে, এখেতসকলক আমি সম্বৰ্ধনা জনাইছোঁ। আমি মানে যেতিয়া নেকি ৰিজাল্টটো ডিক্লেয়াৰ কৰিছে মানে খুব মানে ভাল পাইছোঁ। বাক্সা জিলায়ে আজি ধৰক বড়ো মিডিয়ামত টোটেল 2370 এবভত মানে অংশগ্ৰহণ কৰিছিলে, যাৰ বিনিময়ত টোটেল 773 ষ্টুডেণ্টবিলাকে ভাল ৰিজাল্ট কৰিছে। মেট্ৰিক পৰীক্ষাত ফাৰ্ষ্ট ডিভিজনটো পাইছে। এইটো মানে এণ্টায়াৰ বিটিআৰত বাক্সা জিলাই আমি প্ৰথম পজিশ্যনটো পাইছোঁ। আৰু হায়াৰ ছেকেণ্ডাৰী পৰীক্ষাটো মানে খুব মানে ভাল এটা ৰিজাল্ট কৰিছে। হায়াৰ ছেকেণ্ডাৰী নেকি য'ত নেকি অল অসমত বাক্সা জিলায়ে প্ৰথম মানে পজিশ্যনটো পাইছে। কমাৰ্চতো পজিশ্যন বেয়া নহয় আৰু ছায়েন্সতো ৰিজাল্ট বেয়া নহয়। মানে সকলোৱে যিসকলে মানে এই মেট্ৰিক আৰু হায়াৰ ছেকেণ্ডাৰী পৰীক্ষাত ভাল ৰিজাল্ট কৰিলে, সম্বৰ্ধনা অনুষ্ঠানত যিসকলে অংশগ্ৰহণ কৰিলে সকলোকো আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ কণ্ঠ বাক্সা ডিষ্ট্ৰিক্ট ফালৰ পৰা আমি কংগ্ৰেচুলেশ্যনছ আমি জনাইছোঁ। যে আগন্তুক দিনবোৰত যাতে এই ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকৰ যাতে যি মানে যি চিন্তা কৰি পেলাই পঢ়িছে বা যি চিন্তা কৰি পেলাই মানে আগবাঢ়িবলৈ তেখেতসকলে মানে ডিচিশ্যন লৈছে, সকলো যাতে সপোন যাতে ছাকচেছ হয় আৰু ভগৱানে যাতে আশীৰ্বাদ দিয়ে আৰু তেখেতসকলে যাতে ভৱিষ্যতত সমাজৰ কাৰণেও জাতিৰ কাৰণেও যাতে কাম কৰে, সেইটোকে আমি কামনা কৰিছোঁ।